चिरां जिल्लानि सामथाइबारिनिफ्राय गेलेफु भुटानसिम थांग्रा दोंसेल' लामाया जोबोद गाज्रि अबस्था जानानै दं। अखा हायोब्ला फुख्रि बादि आरो सान्दुं दुङोब्ला हाद्रियानो पाउडार बादि जायो, जायनि जाउनाव जाबाय थायो गिख्रंथाव जाब्रबथाय। नुनो मोन्दों दि साननैसो सिगांनिफ्रायनो गोदोनानै थादों गंसे गारि आरो मैया गंसे गारिबाव एखे थावनियावनो गिलु बालु। सासे दावबायारि फोरमायनाय बायदिब्ला बोसोरनै बोसोरथामसो जाबाय बे लामानि गाज्रि हालोदा। बानायब्लाबो हाखर जाबाय थायो, जायनि थाखाय दावबायारिफोरा जोबोद खस्थ' मोनो। साखाथिनिनो सासे सुबुङा लामायाव हाखर जानाय थागमखाय गारिया बेबादिनो दासान्दि गोदोसोना साखाथिनिनो सासे सुबुङाबो लामायाव हाखर जावनायनि थागमखाय गारिया बेबादिनो दासान्दि गोदोगासिनो, बेनिखायनो लामा मोजां जाजानो लुबैनायखौबो फोरमायदों। কেতিয়া হৈছে এইটো? যোৱাকালি হৈছে। এতিয়া দুইখন ভূটান ট্ৰাক এইটো ফাঁচি আছে। ৰাস্তাটো এনেকাই বেয়া, এইটো ৰাস্তাটো আগৰ পৰাই এনেকুৱা হৈ আছে, মোটামুটি 3 বছৰমান হ'ল এই ৰাস্তাটো বেয়া হোৱাটো। আগত আৰু গাড়ী ডিষ্টাৰ্ব হৈ থাকে ইয়াতে। আগত আৰু এনেকুৱা ঘটনা ঘটিছিল নেকি? আগতো হোৱা নাই, ক'তবা এনেকাই ফাঁচি থাকে। শুনিছে যে টেম্পো অটোবিলাক ফাঁচি থাকিছিল। টেম্পো অটো ইহঁতেও ফাঁচি থাকে, আৰু ৰাণীখাটা এই ওচৰতে ওচৰতে এইটো গৰা আছে, এনেকা হোৱাৰ সম্ভাৱনা হৈ আছে আৰু কি। আপুনি যাত্ৰা হিচাপে কি ক'ব? আপুনি সদায় অহা যোৱা কৰে। এইটো বনাটো ভাল, এইটো নেশ্যনেল ৰোড না, এইটো ভূটান ৰোড। এইটো এতিয়া বহুত 10 চকা 18 চকা এইবিলাক গাড়ী ৰাস্তা দিয়ে যোৱা হৈ আছে। এইটো সোনকালে অলপ চাই দিলে ভাল হয় আৰু। बाहाय ओरैनो फासिनानै थानाय नुदों, बियो माला जाया? मैया बेलासि जादों। ओमफ्राय गंनै दं बाहाय। बे गंसेया दाख्लै जानाय। दाख्लै जानाय गंसेया। बिनि सिगांफोर माबा मोनसे जाबावबायमोन नामा? जानाया जाबाय थाखायो, थाबथाबाय थायो। मा खारनाव जायो बिलाय? बबे हाखर जाबायना, हाखराव थाबथाबाय थायो, फासिबाय थायो सानफ्रामबो। सिगांबो जाबाय थाखायो बिदिनो? सिगां फार्स्टआव जाथ'वाखैमोन, बारा जायाखैमोन नालाय हाखरा। दा जाबाय। खोनादों जे दाख्लैबो टेम्पो थाबथादों होननानै। टेम्पो थाबथादों, ओमफ्राय फायखारिफोरनि गारिबो थाबथादों। माबा बेयानो बलेर' पिकआप फाथो लांनाय, बे थाबथाबाय थायो। खिन्थु खाथिनिनो बिनिनो। ओमफ्राय दा मा लुबैयो? लुबैनायालाय मोजां जाबा मोजां जायो।